हेल' सोनामोन नै दिनैसो गोबावनि उनाव गोग्लै नुजाफैलायबाय आङो थुनथुलिया नोंथांमोना मा खबर ओमफ्राय लोगोफोर साननै मानि जालायलांबाय गैया भिडिअखौनो होनो रोङाखै आंहा दिनैसो होबाय दे सोनामोन जानो हागौ खायसे खायसे आगैमोना नेना दङमोन ना ओमफ्राय सरि दे आङो होनो हाथ'वाखैमोन होनो रोङासैबा जायखिजाया आङो दिनै फैलायबाय आरो बावगार हायियावबो होबाय थागोन होनदोंना लोगोफोर बेखौ आं गाबोन होसिगोन बेहायबो होखायाखै नालाय बै मोनसेयावबो होनाय जाथ'वाखैमोन दे अब्ला साननै मानि होआसै भाराखौ खिबाय थाला लोगोफोर नायलांदो अब्ला भिडिअखौ दसे सम होनाबाबो दे जायफोर सोनामोना नायनो मोजां मोनो बेया जि माबा आङो हारसिं संना जानो बाबायलै साला संनाय जानायाबो खम नङाना संनायाव बिराद गोबाव टाइम लागोन बाला एकदमबारे जानायाव आरो एक सेकेन्डबो नाङा ग्लब नाथाय उरायना मा खालामनो हारसिं थाबाय जेला संनायाबो गावनो संना जानांगोन सुनायाबो गावनो सुना जानांगोन माथो उफाय देनाय न'खौबो आङो गोसोखाङा नङा गोसोखाङो सम सम बे आब' अखाफोर आरो बाजैया माबोरै दङलाय दा बाजैयाथ' भिखारि साला जेबोथ' फैसा थाखाथ' खामायनोबो रोंखाला हौवाजोंबो गारना खारजाबाय ओमफ्राय दाना आब'आथ' आब'खासै बेबो जाम्बिल'दलिनो एकदमबारे जेबो रोंस्राखाया ओरैनो गोदाव सोराव जानानैसो दं बे बाराबा आरो नङाबा ओंखाम बोथिसेखौनो मोनजादोंना मोनजायाखैथाय मोजाङै दा आरो बिसोर सानैजों खामायनोबो मा रोंदिनै जाम्बि जाम्थि गोजा आं आब' अखाफोरखौना एकदम आं बायदि सैथान जाजानो लुगैथारोमोन फोरोङोबोमोन आङो गैया माबायदिखा नाथाय आं खबर लानोबो माबोरै खबर लागोन दिनै र' सनालिनावसो सोंहरसै खोमाहाय जेन'बा गाज्रिबाबो मोजांबाबो आब' खबरथ' एसे लास्रानांगोन ना आंबो जा गोबावसै न'आवबो थाङाखै न'नि खबरबो लायाखै ओमफ्राय बे माबायाथ' मा खबर लादो साइख्लङाबा बेखौबो खबर लास्रायाखै बेथ' रागाया एकदम थिखिनियावसो दावखोबाय नङाबा देबदासो जाना दं दा बुंनो थाङोब्ला आंल' बिन्दासि दं आरोना जेनिबो टेनसन गैया एकदम गोसो बायदि थानो हायो खालि बे मोनसेल' टेनसन आरो आंहा दा सङै खावैबो गावनो खुद जानाया खम जालाना रुवाथिबोथ' मोननो थांला आरो आंजों थाबा रुवाथिनोबो फैसा हरनांगोन ना बेबो मोनसे जाला बेखौबो बास्रायोना आङो र' सनालिनाव फन हरनि हेलौ सनालि सोरमोनलाय आरे आंसोलै आङो उरायना औलै बाबा मा आंनि आवाजखौ सिनायला नामा नोङो एसे गोबावनि उनाव फन हरबाय आङो ओमफ्राय गावहा सिनायलायबावला नामा दाबो उरायनासो बावदोंलै माने आङो आन्दाज हमनो हायाखै आरोना गोबाव जाबाय नालाय नोंजों रायलायैया बेखायनो बोरैबा हमस्लाबनो हायासै सरि ओमफ्राय मा उरायना एसे गोबावनि उनाव नों दिनैसो लोगोखौ गोसोखांबाय इदि नङा माने आंबो दा एसे इदिनो नोंथ' मोनथिखाबायानो आं दा ओजों न'आव थाला आरो गुबुनाव फैबायना बेफोरबायदिनो बोरैबा बोरैबि जाबायलै गथ'ना ओमफ्राय आं रावजोंबो कन्टेक्टखौनो लास्रायाखैमोन दिनैसो नै फनाबो नाम्बाराना सेभ गैलामोन ना बोरैबा नागिरनो आङो माबाफिनबाय सेभ खालामनानै फन सोलायनायाव थांफिनदों ना सिम सोलायनायाव ओमफ्राय हरबाय आं नोंनो अके दे होमबा आङो दोनथ'नो दे उरायना दायो रायलायगोन होमबा आरे नङा सनालि खोनासंलाय दे दोनथ'बाय आं दायो हरगोन आरे बेसेबां लेबेल बिलाय बोरैबानो गोसोम सामनो खम नङालाय एकदम आंखौ दाना लेबेल देखायहरदों मोनसेथ' आं एसे गोबावनि उनाव फन खालामदों खुसिसो जानांगौ बे जे उरायनाया गोसोखांनानै हरदों आरोबा आंजोंनो मोजां रायज्लायबावाखै सि लाजियाबो उरायना दार्लिं हा दार्लिं सना आङो नोंखौनो गोसोखांना फैथारबाय माथो आं एथ' फन हरबाय हमाबो फनखौ बुद्धा गैखा बै जाम्बा नोंनि फनखौलाय सोर हमबाय थानो दे बोराय जानानै गांसो गोरलै नागिरग्रा ओमफ्राय जेबो नङा नोंनिफ्राय फैसा मथा मथाबो मोनो नालाय जेबो नांजाला दे मा जाखो सना आंखौ मानोबा बोराबदों नोङो उरायना आं बेखौनो बिराद टेनसन जाबाय दङमोन दे नोंखौ मानो फन हमाखै होननानै दिनै आङो नोंखौ जोंहानाव लांनोसो फैदोंमोन दे नोंसिनाव जोंहानाव आं सानसे लांगोन बुंदोंमोन ना थौ दिनैहाय जोंनि आइया नोंखौ नायनो होननानै बुंबाय थानायखाय आं लांनो ओंखारदो माबालै दार्लिं जेब्लानिफ्राय आंनि हिन्जावा बे बुहुमखौ नागारनानै थांबाय बै समनिफ्रायनो जोंहा न'आवबो एसे डिस्टार्ब जायो नालाय प्रब्लेम जायो आइयाबो बुरिबाय बेखायनो नोंखौनो आङो लांनोसै नामा साननानै बेखायनो थाङोबालाय थुदो मा माने इउ मिन हाबा हाबायालाय जागोनब्रा सना ओमफ्राय माने नोंखौ आङो जोंहानाव आलासि जाग्रोनो लांनो नागिरदोंमोन बे नों जोंनि न'खौबो नुवाखै नालाय नायदोब्रा थुदो
आयौ आं दानो हाबा जायाना हेहे सना नों जाया होनबाबो आंहाथ' जानो लुगैयोना बेखायनो जोंहाबो आइया गैयालालै खामानिबो मावनो हाला बेखायनोसो नोंखौ देब्रा सना जोंनाव आलासि जानो थुग्रोदो नों मोजां मोना रायलायदोब्रा न'नि मानसिजोंबो नोंहाबोथ' आरो खस्थ' हारसिं जायोना आं नोंखौ बिराद सानहरबाय थायोलै सना बोरै बेफोरबायदि हारसिं बेसे दिन थानो दोननाय रुम रेन्टआव आरो बेबो जोंहानावनो थांबा जोंहानि न'आव थागोन नों न'खर सामलायदो नङा होमबा ओइ बोराय जानला मानला दाबुंलाय नों बोराय माने बोराय दालायथ' हाबानि उनाव बोरायानो जाखाया होमबा नोंखौ बिदिनो गाबज्रिना अननायजों माने बोराय थिग बेबायदिनो आरोना नों जानला मानला दाबुं आरोना दानो ए बेसो आंलाय सानबायमोन माबा नों आंखौ बैसोजोंसो बेफोरबायदि बुंदों नामा है नङाहाय मा आंलाय मानो बिदि बुंनो नोंलाय आंनि सनाखादा थांगोन ना नाथाय ना मोनसे खोथा मा सना माबा एबारथ' फुजाबो फैगौ नै दुर्गा फुजा लक्षी फुजा कालि फुजा राज मेला माबा माबि फुजा आरोना आं सानदों बेफोरखौ गासिबो जानांगौ होननानै जानो थाखायनि बावलाना बोरै दानो हाबा जानो दे फुजा जाखांजोबना जागोन ना नांगौबा नों बेफोरखौ मा सिन्था खालामदों दे आंजों हाबा जाबाबोथ' नों मोनजाखागोन माथो नङा माने आंनि सिख्ला बैसो समखौ आं बेफोरबायदि दानो बरबाद खालामनो सानथ'वाखै माने एसे बेफोर टाइमखौ ओरैनो हगारनो सानाखै आरोना लोगोफोरजों दसे सम माने फुजा जोबजासिमल' एसे इन्जय खालामबावनो सानदोंमोन बाखि उनाव बेफोरखौ रायलायगोन ना सिरियास खोथाखौ जायखिजाया सना आं नोंखौ ओरैनो आलासि जानोल' लांगोनलै दा बेलासियाव आरोना नों टेनसन लानाङा जोंनाव थांगोन जोङो आलासि जानोबाथ' इट्स अके नाथाय आं थाबा दे आं फैफिनगोन जायो दे जायो अब्ला सना दायो लांफैगोन आं ओंखारनानै थाबानो जाबाय बुद्धा चला गैया मोजां जाबाय दे आयु हाबाब थैखागोनसोहाय बे बोरायजों आंनि फिथिफोर गैयाना दाना मोजां मोनबा मोननानै आंथ' मोजां मोनखाया देनाय बेसो मोजां मोनो आंखौ फुजा जोबजासिम एसे लाइन मारि दबावसै बाखि ब्रेक खाफोनसै आरोलै बे सानदों माखि आं बेजों हाबा जागोन नै नों लरगो बोराय नोंजोंलाय सोर हाबा जाबाय बायनोसै एफा बोरायजोंलाय आंलाय हाबा जागोन सोरबा सासे एकदम हेन्डसामजोंसो दा दुनियानि बुहुमनि नाम्बार 1 हेन्डसामजोंसो हाबा जागोन आं जाबाबो आरो आं बिदि मोनथ'वाखै नाथाय सोरबा मोनफ्रांबा आं बेजों हाबा जागोन आरो खालि बे सनालियाबो बेल'सो खोन्थानो हायोमोन आब'मोननि खबरखौ बेल'सो खोन्थागौमोन आंनो मोजांखौनो रायलायस्रायासै फाल्थुआ जारलालै बालनि माबा जुरि सोराङा खिन्थाहरबाय मेहेरनि सोमोन्दै माबाफोर दाख्लै थांनाया गैया खिन्थायाखै आरो आं मिन्थियाहाय आं खबरबो लायाखै फैनांगौबा फैगोन बे फैसाखौलाय लांनाया लांखाजोब्बाय हाबाब नै दिनैजों सानब्रै जानोसै एसे खबर लादोहाय जुरि आंबो फन हरनोसै नामा दायो बिदिबा नोंबो फन हरथाराखैबा आंबो सानथाम मानियानो जाहैबाय आबै मिलिसा मोननाव फैहोआमोनहाय आंखौ गथ'आ मिलिसाया लिंहरबाय थाबाय जावैसोआबो फैदोलै फैदो होनबाय थाबाय दाख्लैनि अमा गोरान सिथारनायखौ लिंहरबाय थांनांबाय आरो रावबो गैया हिसाबै आंबो थाबोनाय जाबाय दे हा माथो जाखो ओमफ्राय जोंहाबो थांनायानो जाखाया आरो नोंहालाय बिबै जानानै फिसौखौ खबर लायाबा थांनानै थाहैयाबा दा बिमा गैयि गथ' न'खराव रावबो हिनजाव मानसि गैला दा जोंहा मिलिसायाबो उन्दै दे सम सम थांनानै बिदिनो थाहैनांगौ आरोहाय आंहाथ' दा बेफोरबायदि सोलाबलायला जिबायदि अबस्था नोंथ' मिन्थिखायो औ जुरि नायनोसै आरो जोंहा फिसौखौ देरबाय जोंहाबो फिसौआ सामलायनो हाजोब्बाय बिफानो ओंखाम संना होयो बाजारबो थांनो हायोनो मैगंबो खरस खालामनो हाजोबग्रा जाबाय बिगैफोरखौ जोथोन लायो स्कुलाव थिनहरनो हायो गावबो स्कुल थाङो गासिबो एकदम जिम्मेदार जाथारबायानोलाय जोंहा फिसौआ जाखानांसिगोनखा उन्दै समावनो बिमाखौ मोनखायासै दा बैसोजों मिलायासै बिनि बुजिनाया दाबायदियाव बियो इसेबां टेनसन माबा दुखु दाहा सहायनांबायसो नाथाय जोंफोर बिदि समाव मा खालामोमोनलाय इमि हा बेनोथ' जुरि बयनिबो खाफाला एखे नङा रावनिबो बरादा समान जाखाया ओमफ्राय नै इमि मोनसे जाथाय जाबाय मिन्थिबायना आबाया दालाय गावनि बेथन मोनगाफ्रोमबो बिमानिसो आखायाव गथायजोबामोन होनबा गावहा एसेल' लानानै ओं जुरि दाना मा खालामखो मिन्थिबायना नै जोंहा बिहामजोआ नंमारगौ फिसालाया बे खायसेया बिहामजो मोनबा सोलायमारो बिमा बिफाखौ सिनायनो रोङि जायो अननो रोङि एखेबारे बिहामजोनि आखायावसो स' होजोब्बाय आरोहाय आयु हाबा ओं आरो बेल' नङा जेला आं बुंबाय बिमानोनो होबाय थाखायो फैसाखौ नांगौबा आंनो दिरुनखायो आं जायो ना मायो ना मेथाइ जायो ना बेदर जायो आंलाय आंनो दोननानै होखायो गावसोर बाहायफ्रांगोन मागोन नंगौना नङा इमि नंगौ आरो नंनायालाय
गथ'फोरा बारा बाहायनो रोङाना माब्लाबा समाव सानस्लाब हाया बाहायफ्लांजोबो बिमानो दोननो होबा मोजां जायो आरो गावसोर नांगौबा बिनानै लांनानै मा खि मोनजानाय बिहामजोनि आखायाव होजोबनांगौ बे फाल्थु गथ'आ हिनजाव मोनदों होननानै दा बिमाखौ अननो रोङि जाहांदों बिदियावनो एसेयावनो दाबायदियावनो बुंखायाबा देनां आरो बिमाखौनो सैसिनाय नङाहाय आंथ' थाल्ला हाथारलासो सुरि माथो खालामबावनो माने ओरैबायदि जाबाय खोमा आंनि बुजिनायाव जोंहा दा बाबुआबो संसार जाबाय नालाय जेन'बा गुबुनजों जाफिनबाबो हाबा जाफिनखाबाय नालाय संसाराव हाबबाय दा बेना खरसायाबो बांबाय बेखायनो एसे सोलिनो माबा बेनोसो होनो बेफोरबायदि जादों खोमा गावहाबो सोलिनो आन्थाल' जायो नालाय फैसायाबो नङा इमि नोंनाबो सानजोबनाया जायाखै बेफोरबायदि ज' हिनजावनि आखायाव होबाय थायोबाना हिनजावाबो खर' देरलांगोन माथो बेना बेफोरखौनो आं गियो उनाव आरो सैया जाबावबा मा जागोन नंगौ बेबो बिमाया माबा फिसाफोरनि गाज्रि सानगोन नामा सानाथ' आरो नै ओरैबायदिबो जाखाथारोमोन जेन'बा 5,000खौ आंनो होनानै 10,000खौ गावसोर मा खरसा खालामबानो जाबायमोन ना बिमानि आखायाव 5,000खौ थाना अब्लाबो आं गाज्रि मोनामोन बिखादों आं होमबाबो बिमानि आखायाव होनांगौ माने होनांगौ एबार गावस्रा 10,000 लाथो 5,000खौ आंनि आखायाव हो होननानै आं दायो बेलासियावनो बिदो नै जुदि एबार खनसेयाव होबाय नालाय होबाय जेबो नंला दे नेक्स्ट टाइमाव लाबानो जाबाय आरोहाय बिथ' नांला दे गावसाबो खरसा सोलिनो एसे उसुबिदा जायाखै बे 15,000ल'खाबा बेथनाबो आंनो नांगौहाय इमि आं बेफोरबायदि बियालासे थाया नांगोन माने नांगोन 10,000आव फैसाखौ खम एसे सोलिनो सेस्था खालामनांगौहाय इमि दाथ' फुजा बोथोरा हिनजावा खानाय सानाय बोनोसो बिथारखादों बे आबानाव लुथिजोबनो नागिरलायगोन नङाबा संसारखौलाय मोजां जाहांदों थिगानो दं फैसा थाखाफोरखौसो दै बायदि बाहायग्लाबनाया मोजां मोनाखै आङो हिनजावाबो बारा बाहायनो रोंखाया गोदो एकदम ग्लाब गारग्राखा न'आवनो आजादि ओंखायनो दा फिसायनि फैसाखौ बासायनो रोंखानाय नङा बियो बुंखानांगोन ना एसे आरो गावसोरनि सुबिदा बायदिनो देनां नांगौबा आंनो नै दिरुनना हरनो हालायगोन ओरैनो बिफाखौ नुखायाखै नोङो माबायदि फैसा लाना खारजोबखो बेबो आरो जुरि दे नों माखौ मोजां मोनो खालामदो बिदिबा आंलाय माथो बुंबावनो आंहाबो फिसालाया एसे ट्रेनिं दङनो बेहाय थांनो ओंखारदो मास मोनसेसोनि जागोन नामा गावनि माबा खामानि ओंखारदोंनो मोजाङै मोजां मावथोंसै आरो गाव मोनसे बिजनेस सुरु खालामनो नागिरदों नालाय बिनिनो ट्रेनिं लागोन आरो उनाव सार्टिफिकेट मोनबाथाय आरामसे गावनि बिजनेसखौ स्टार्ट खालामनो हासिगोन होनदों माबा होनदोंमोनहाय आं सोंबाय थालायलायासै बारा एथ'बांनो र' दा एसे मोजां रायलायनो सानदां जोथोन लाखा जायखिजाया दानिफ्रायनो गोसथोनाया सोर बबेनि गोसथोनाय दंखायो ना मायो नङाबा ब्लड मालाबा बिहामजो लाना फैबा जारला जालायगोन इमि आंहाथ' गैखालाहाय मा होनोमोनलाय बिहामजोनि सुगा बारा इसेबां मोजां नङालै बिदि नङाहाय मा आंनिया आबाया आरो गोसो थोनायालाय माथो बुंबावनो दानि जुगाव बयनाबो थाखायोहाय जुरि जोंनाबो गोदो दंमोन दा गथ'फोरनाबो थाखायो आरो आबाया एसे बुजिनो रोंनाय जाखाबाय दे मोजांबा मोजांखौल' गोसो थोथोंसै आंनाथ' बेनोसै आरो बिहामजोआ एसे मोजांखौ गोसोथोनानै लाबाबो अरजाया उनाव जेनेबा दाथ' आंबो होखाया दे इमि जायखिया अब्लाबो आंहा मोनबाय नालाय बिहामजोनि माबाखौ मोनजेनखाबाय नालाय बेफोरखौ ओंखायनो नोंनोबो एसे शेयार खालामखाबाय आरो उनाव जाहाथे नोंबो साबधान जानो हायो मिथिबाय जागोन दे जुरि जागोन नै जुरि दे मिलायनानै मोजां थालायबानो जेबो नङा जोंहा बिहामजोआबो एसे माखौबा बुजिखौ बुजायबानो जाबाय आरोहाय अब्लानो थिग जागोन दे नोङो लासै बेफोरबायदिनो बुजायलांबाय थाबानो जाबाय बारा इदि रागा जोंलायनानै थाबानो न'खरा गावस्रायोहाय जुरि बुजिबायना जागोन दे जागोन दानिफ्रायनो बिहामजोखौ बोरै कन्ट्रल खालामनांगौ उमुक थुमुक बोरै खालामजोबनांगौ आंबो दाना रोंसैहाय मा होनोमोनलाय बिखुनजोनि लिस्टआव फैखाबाय नालाय दा आरो आंबो बिखुनजोसै दे होमबालाय नोंना सिगाङाव गोलैबायहाय बिखुनजो लिस्टआ आंनाबो सम फैगोन र' मालाबा जागोन दे हेल' आङो मोनसे बिराद गिदिर प्रब्लेमाव फासिनानै दङ दा आङो सोरखौ हरनानै खोन्थाबावनो सोरखौ माबा बुंबावनो माने ओरैबायदि प्रब्लेमाव गोलैबाय आङो आइ आफायाबो दायो सफैनोनो हायासै मिथिबायना फैगोन ना फैला बेखौबो आं मिथिला दा बिराद इमारजेन्सि आं बोरैबा फन मोननानै नोंनो कल खालामदों दे आरो प्लिज हायोबा आंखौ मदद खालामदो बे फाग्लिफोरा आंखौ हाबा होबाय दं आरोना ओमफ्राय आं हाबा जानो एसेबो गोसो गैया मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जानानै आं बिराद स्पिडै रायलायनांगौ जाबाय दै एकदम आंनाव टाइमानो गैस्राया माने आंखौ मदद खालामदो नोंनि बे मददखौ आं मालाबाबो बावनाय नङालै प्लिज अननानै दे प्लिज फैनो हायोबा फैलाय आं बिराद प्रब्लेमाव दङ दायो आं थांनोबो खारबाबो माने बिसोर आंखौ हमफिनबाय थायो जेरैबो बेंनानै थायो आरोना प्लिज अननानै मदद खालामदो आंखौ नङा माने आं नोंखौ खोन्थाहरनायनि जाहोना जादों नोंल'सो आंखौ हेल्प खालामनो हागोनदां आं हागोन बायदि मोनदों आंहा फोथायनाय दङ नों फैयोब्ला गासिबो थिग जागोन अननानै फैनो हागोन ना आं दोनथ'नोसै दे जायखिया आं एड्रेसखौ हरनानै दोनगोन नों प्लिज अनोबा आंखौ फैलाय माने आंखौ मददल' खालाम नोङो
मिथिगौ नों जेबो बुजियाखै दायो नाथाय आंनि प्रब्लेमखौबो एसे बुजिदो ओमफ्राय आं खिन्थानो र' नों फैबाय बायोबा नों मा खालामनांगोन आरे मा बेफोरो आबा मेहेर फैदो आं नोंखौ लांफैखाबाय मा लांफैखाबायहाय नोंसालाया जोंहानि जावैसो जानो थांबाय दङ मिथिबाय दिनै हाबा बिसोरनि आरो नोंलाय मा डिस्टार्ब खालामफैदोंहाय बेवहाय फैनानै नों बिनि बिफाबा सिगाङाव मानो फैनो रोङासै दासो नंखायखौनो हाबा सिफायनो फैनो नागिरदो बिहावसो आफा दायो मेहेरा आंनिसो फिसाय जानो थांगासिनो आरो बे हाबाखौ रावबो लाखिनो हाला जोङो जुलि जासिगोन दिनैनो दानो मिथिबायना आरो बिनिफ्राय लांफिनथ'नो हाला जावैसोखौ लांथारनोबा हाबा जाखांबा बिहामजोखौबो लांफाखादो दे अब्लानो जाबाय आं मेहेरनि बिफा फैनायाव एसे लेट जानो हागौ जानांगौ मानो होनबा नोंसोरो फैसानि दाबि खालामदोंमोन ना फैसा जगार खालामनायाव एसे टाइम लाबाय बिनिफ्राय दा आंनि फिसालाखौ आं लानानै थांगोन फैसाया खिन्थु नोंसोर बुंनायनिफ्राय एसे खम दं उनाव गासिबो मेनेज जागोन दे बेखौनो रायज्लायनो होनना फैखादों आङो नाथाय बे हाबाखौथ' आं जाहोनो हानाय नङाना बे हाबायाथ' जानानैसो थांखासिगोन आरो फैसा थाखानिल' खोथा नंला आंनि फिसाजोनि खोथा बियो हामा जाखो बिहामजो हो आंहालाय कन्टेन्ट मनिटाइज मोनबाय आंहालाय फेसबुक डलार मोनसिगोन नोंहामजोया डलार मोनसिगोन आयु हामा डलार बेलाय डलारलै डलार आयैलै डलार मोनसिगोन आयै आंहाबो डलार दांनायनो मोनसिगोनहाय आयै नोंहामजोयाबो हा डलार आयु हाबाब डलार माया डलार माला मा जासिगोन आंबो डलार दांनो मोनसिगोन आयु डलार फेसबुकनि डलार आयु आं फाग्लि जासिगोनहाय आं सिमाङाव दंना मोगथाङाव दं जाखो आयु गैलाहाय माया आङो आयु सानानै सेसखाहाय आङो दिनै बे बिहामजो हामा जाखोसै माबा इमान मोदाय लोगो मोननो थांमाफां गोब्रामलाबायबायहाय हाब बाब्राबलाबाय थाबाय दिनै जानाय नङागोनहाय फाग्लिसो बुरखांखो ना माखोसै गाज्रि सायाफोरजों सन्देरखो ना माखो बेलाय डलारनि खुसियाव आं दिनै गावखौनो गाव बावखोमाबाय माया ओइ फाग्लि डलार मोनसिगोन नोंबो डलार माया मोगथाङावसो दं नोङो मोगथाङाव जानाय नंलागोनहाय ओइ बिहामजो